खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैबो भिउवार्स लोगो नोंथांमोन आरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय लोगो नोंथांमोन जोङो बे गोरलै सलुसननिफ्राय मोनसे नोंथांमोननो जब अफार लानानै फैदों आरो बे जब अफारनि मुङानो जाहैबाय BDA आरो बेवहाय जोङो सेलारि हिसाबै होनाय जादों बेवहाय स्टार्टिं सेलारिया जाबाय मिनिमाम सेलारिया जाबाय 13,000 थामहिनबा 13,000निफ्राय स्टार्ट जागोन 13,000निफ्राय बिथिं बांनो हानाय दा मिनिमाम सेलारि हिसाबै जोङो बेवहाय 13,000खौ लानाय जादों बेनिफ्राय बेवहाय जेबो एज लिमिट गैया बेवहाय एज लिमिट हिसाबै बेवहाय जोङो जेबो मेनसन खालामनाय जायाखै नोंथांमोना थाखो 10आव पास जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन लकेसन अफ जब बे जाबाय नोंथांमोना न'निफ्रायनो वर्क फ्रम होम बेबायदि खालामनो हागोन नोंथांमोना गावबा गावनि न'निफ्रायनो बेनि खामानिखौ मावनो हागोन क्वालिफिकेसन हिसाबै जोङो ग्रेजुवेसनखौ बांसिन फकास खालामदों बेनि अनगायैबो जायफोर थाखो 10 पास जाबाय आरो थाखो 12 पास जाबाय बिथांमोनाबो बे जबखौ एप्लाइ खालामनो हागोन गुबुन फारसेथिं जायफोर नायगिरि बिथांमोना बे पस्टखौ इन्टारेस्ट दङ बिथांमोना जोंनि बे जिमेल बे जाहैबाय गोरलै 0@gmail.com बेवहाय गावबा गावनि रिज्यूम एबा बाय'डाटाखौ मेल खालामहरब्लानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय लास्ट डेट एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ जाहैबाय बेवहाय फेब्रुवारि दाननि 5 खालार आरो नोंथांमोननि रिज्यूम बा बाय'डाटाखौ मोनखांनायनि उनाव नोंथांमोनखौ जोङो इन्टारभिउ लानाय जागोन आरो बे इन्टारभिउनि डेटआ जाहैबाय फेब्रुवारि दाननि 10 खालार खालि स' आसा खालामो नोंथांमोना बे जोंनि जब अफारखौ बयबो लानो ट्राय खालामगोन आबुङै मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन